Hey guys, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं। आंहा दासो एसे हामहांदों। ओमफ्राय मोखा दादुलि नालाय मास्क गाननो आरो आं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला अन्नानै नायलांदो। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मोजां मोजां नुयो आरो ना डिजाइनफोरखौलाय नैबेखौ मोजांथार नुदों। गोसोखाङाखिसैना मोजां मोजां डाइनिं सेट बेखौनो लांफैनायानो मोजां जागौमोन जोङो। बिराद बरिया बरियाहाय। चल चल अभी जाना है। Malaysian collection, Italian American collection. Hey, give me. I know. चले अच्छा सर मजा मजा Dressing table is here. The bed section is here. When I get rich, by like such kind of thing. Get on it. मजा मजा थार मोजां मोजां नुथारदों। लाजोबनोसो लुगैलायो माथो। बिसनायाव माबाना बिसनायावनो फरायो लेपटप बिसनायावनो गान सोदोनो। तो अपना उठा ले तो हाइट पे एडजस्ट कर
You can adjust your height, adjust to the line. फरायनोबो लिरनोबो आराम जागोन माथो That side you have to stay. This is the opposite one. Move. मासि मोजां मोजांलै लाजोबनोसो लुबैलायो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे जागायानो थानाय नङा बुक दोननोनो न'नियानो गोलावानो थोआ बेनो डार्क कलर और ये वही अपना लाइट कलर है ये रे की बा उठो और सेट कर खो থাকা হলে আপনি এই দুটো নিতে যাবেন এটা কোন উপরে আপনি সাইড ডিজাইনটা অলমোস্ট সেম है কালার তো লাইট আর ওই বুক সেন্টার वाला উঠো কিন্তু রিমাইন্ডটা বেশি আছে রিপ্লেসের ব্রেক হিয়ার जोबाबो माथो एसे बरिया आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक होदो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होदो